माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि भिडिअआ जागोन जोंहा माने माइ गायदों आरोना बेनि थाखायनो फोथाराव हाजिराफोरनो साहा हैनो थांनो नांगोन बेनिफ्राय आङो दायो मिठाइफोर बायनानै लायनो थांनो नागिरदों जोंहानि खामलाफोरा माने साब्रैया बाङालिफोर आरोना गोजाननिफ्राय फैनाय बिसोरो ओंखाम जायो बिसोरनि थाखायबो ओंख्रै नांगोन ना दालि ना बेदर जायखि जाया आं बेफोरखौ दा बायनानै लायग्रोनोसै बेनि उनाव मादैजों आंजों फोथाराव साहैनो थांसै ओमफ्राय ओरैनो एसे एनै माइ गायबोनोसै आरोना बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सिनि आधा केजि नै दायो आङो फिस्राबारिनि दखानाव थाव सिनि सापात दालि बायबाय दा नै आङो सिंग्राखौबो 20टा लानोसै हाजिराफोरानो 10 जन नालाय बेनिफ्राय खोथिया रोगाग्रा आलि दानग्राबो दङ सानै बेनिखायनो गासै 20टा लाबाय गुदुं गुदुं फोथाराव जानो गोथाव जायोना बेनिफ्राय आरोबाव नेमखिखौबो लाबावबाय साहाजों जानो जों बिमाजों आंजों गबरतलायाव थांदोंमोन नालाय फुङावनो बेनिखायनो बेवहायनो नेमखिखौ बायनानै लाबोफाखाबाय आरो कफ्रि कफ्रि मुफुर कफ्रि बेखौ गाननानै माइ गायबाथ' अखाबो सिला आरो हालेवबाबो मारैलाय गोदोसो गानोमोन ना सा लोंनो थाखाय दै लाखाबाय नेमखिखौबो सोबाय बेखौबो फुरदे माथो सिंग्राखौबो सोबाय प्लास्टिक थंगा सा लोंनो मिथाइखौ लानो कागज लाल साहा औ नै टिफिनसे लाखाबाय दायो सिंग्राजों फुजियाजों जाखावहैसिगोन सा लोंसैलाय सा उखैबाय मादै kawasaw gorom has pas boleh karena nemki belum na hai ani halo teman boga itu Surabaya ini kawe lama lengkap itu boga manutu taksi ang menakai jalan ya mayu lanan madu jalan muslah Siapa betang benda mah? Ayo tu kai. Kau bakal sulit jalan nanti. Ya, saya pun jalan nanti sampai ada. Sabar.
Surabo. Lumayan sih. Itu jogor ekjog. Kusum nua sanung jadi nu kaya. Naya ane kawau. Naya ayong. Kongkar bima. Oh naya kongkar bima madei. Naya bazei jeung semua bima. Naya ane kusum. Itu kikoi. Nazanu. Boga buri. Itu Didi. Kola Didi. Serayan. Hai. Hayan, hai. Sejak cái này keluar pada kakak. Hai, Vinci dah. Dah horo kau baik yang lain ya. Oh. Bukan berkenan. Nah, ni Jumi abad mau gerak mau ti hamza ruru ayong nang mai ganani buri bendeng
माइ गायनायखौ मा होनोमोन थानरुइ केने पाइसे ओइ केने पाइसे ভাল লাগছে না লাগা নাই দে रुइ थाक बियानि माइ गायनानै बोरै मोनदों लाजिसे जावैसो माइ गायनानै बोरै मोनदों आफियालाय बोरै मोनदों बिखुनजोआलाय माइ गायनानै बोरै मोनदों बाजै टेक्रेब दे गाय ane kesem wah anei kayaknya moजांथार deh गाय हाब्रु गैया आरो हाब्रुआलाय मोजां मोनदों नै साम' सोबग्रा मादैया साम' सोबग्रा मादै बेनिफ्राय आरो फुसका जानो रोङि मादै खोदै हानग्रा मादै आरो अमा बेदरजों थाइसुरि फैबाय दं दाबालायसिगोन गायनांगोन नोङो गोदो जाहानाव थाग्रायानो ना रायजोफोर टाटा थांसै माइ गायग्रा माखा आलि आलि गलति अन्जना ना इयो अन्जना नायहरनाङा नामा नोंसा हानिसि दं हानिसि दं जालायो दे मोजाङै गाय दुबुलि बारियाव अख्रां नायदाव माइ गायनो wah deh kurang jauh wah kayak itu ada saya kasihkan kawan oh sana lagi silo nalai kamu lapar ada dosen kah saya di mana nggak ada yang ini wah pai deh nama ada yang mana ya botol nih nih saya seliang tahu boiler di sana nih जोगोनार हाबाय दानबाय गावानि आइफनजों केमेरा खेबगासिनो दं निहिरनि आइफन निहिरनि आइफना वाव बेयो जोंनि टुल हायानो जोंनि टुल इयाव जनानै जों इयाव ओंखाम जागोन टुलाव नंगौना
ơi nó bật khám phiếu dù vì này là nan ngờ thích lòng 이 가마 나오도 잘하시겠네. 예, 나오도 잘하시겠네. Adi lôi salah. Sao vậy? Ơi, cặp kho. Nhiều mà mang cái này. Dali, Dina, đâu đó. Bé. Labra dong labra. Labra. Nhiều mình không giật đấy phụ mà. Chưa nào. Camul kabo. Kabo tuh. Dabul. Selesai sih, jalan. Tanggal itu yang kalam nang ai, bagus kita sana tuh. Mana nih? Nơi जोंहा दिनै माइ गायदों दिनैनो जोबजोबसिगोन बेनिखायनो मोनासिनि माइ गायग्राफोरनो होनो कुकिस बायदों मुरि लगायनानै जानोसै बादाम मटर दं सा लोंनो काप दायो दाउदै बिलिनि फोथाराव लोंसिगोन आरो ओइनै मादैया गय खावबाय खामलाफोरा खालि गयल' नागिरो दैबो लाखाबाय थान्दा थान्दा कुल कुल लोंसिगोन राननाया गावनो रानद' नङा बे दा नै मोनासि जाबाय दाउदै बिलिनि फोथाराव जोङो मुरिखौ लगायनानै जानोसै हाजिराफोराबो मा मोनाबो फैजोब्बाय दा जों नै मुरिजों साहासो लोंनोसै थेंक इउ स' माच लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय गोजोन्थों।